जुदि सोरबाफोर न' थिं दोनांगौब्ला आंखौ लेंहरनो हागोन, थांगोन आं खम समावनो, भारा लाया आरोना हाजिराखौ। गुड मर्निं सोरबाफोर, दायो आङो सिखारथ'वाखै आरोना, सिखारनोसै। ओमफ्राय आं दाख्लै बावैसो समाव आंनि उन्दुग्रा न'नि थिंनि जिनाय गब्लंनायनि अबस्थाखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन ना। ओमफ्राय लोगोफोर, मैया 9 तारिखआव आङो थिंखौ लायबाय आरोना। ओमफ्राय थिं लायनायनि भिडिअ आपडेट होनो हायासै आरोना लोगोफोर। डाइरेक्ट आङो मैया लाबोनानै 12ता समनिफ्रायसो दोननानै अनलि 2 घन्टाल' मावनो मोनदों आरोना, 2तासिम मावनो मोनदों। ओमफ्राय हारसिं मावनाय नालाय, ओमफ्राय फारसेखौ दोखांनो हाबाय आरोना सोरबाफोर, फारसेथिंजायखौ दोनो हाबाय, ओमफ्राय फारसेथिंजायखौ दोनो हायाखै आरोना लोगोफोर। दा फारसेथिंजायखौ दोनांगौ आरोना। फार्स्ट साइडखौ दोखांबाय आरोना, बे फार्स्ट साइडखौ गोदान दोखांबाय। ओमफ्राय नै फार्स्ट साइडआ दंबावोलाय, गब्लं दंबावो थिङा। नैबेलाय थिङा, नै नायदो, बियो एसेबां मानि हेभि नङा आरोना, नै 30 mm आरोना बे थिङा, 30 mm। ओमफ्राय कम्पानिया नै सिलभार सुरक्षासो। ओमफ्राय बेनि दामा जोंनिथिं 4.2K लादों आरोना लोगोफोर, 4.2K लादों। ओमफ्राय नै मैया दोखांजोबासै नालाय, ओमफ्राय थुवाखौ नै गोजौआव खोबनानै दोनथ'नांबाय आरोना, मैया अखा हादों नालाय, ओमफ्राय खोबना दोनथ'नांबाय। ओमफ्राय गोजौआव इथा होना दोनथ'नांबाय आरोना। ओमफ्राय बे थुवानि दामा 500 आरोना, गंनै लाबोनांदों 10 फुटिखौ, मोननैजों 1K जाबाय आरोना। लोगोफोर, मैया नैबे थुवाया खोबनानै दोनथ'दोंमोन नालाय, ओमफ्राय नैखौ बोलाबनांगौ। ओमफ्राय हरै फार्स्ट साइडआथ' दोखांखाबाय आरोना, फार्स्टखौ दोखांखाबाय, ओमफ्राय नैखौ बोलाबनानै दा गोदान दोफिननांगौ। ओमफ्राय दा नै थिंखौ रेडि खालामना लाखाजोब्बाय, नै गोजौनिफ्राय आं गोसोबायदि मोनहानाय बादि हारसिंसो मावनाय जागोन नालाय। नै लोगोफोर रेडि खालामखाजोब्बाय आरोना लोगोफोर। दा आं बेखौ बोलाबजोबनोसै। थिंनि अबस्थायाथ' नायजाखाला आरोना लोगोफोर, नायलाय माबायदि हंला हंथाय जिलाजोबनाय, नै सेस नै जिलाजोबनाय। दाखालि बावैसो समाव जानानै थांनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव मजाथियाव ओरैबादि बारहुंखा अन्थाइजों मोगा मोगि जानानै न'फोर सिलिंखार जादोंमोन, नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय बे समावनो जोंनि न'फ्राबो थेर बेथेर, माने सारअन्थाइ फिसामा गिदिर गिदिर फैनानै गब्लंनो गोनां जादोंमोन आरोना लोगोफोर। बेयाव आं उन्दुयोमोन, दा कमप्लिटलि दोसिगोन आरोना थिंखौ। ओमफ्राय लोगोबो गैदेरा लादेरनो हाया आरोना, हारसिंनो दोगोन। बेबायदि सान्द्रि जादों आरोना, बेबायदि सान्द्रि न' जाजोबदों। दायो आङो थिं एरखुबाय आरोना, नै नायदो, हेस मा माजों एरखुयो नै नायदो। हाथुरा थाबाय, ओमफ्राय नै साबुर गोलाव थाबाय। साबुर गोलाव नांगौलै, साबुर खान्दाबा बिराद खस्थ' मोनो, साबुर गोलाव नांगौ। ओमफ्राय साबुर गोलावबा गुरहैनो हायो आरोना, नै गुरहैनो हायो साबुर गोलावबा, नङा होमबा। ओमफ्राय बै मोनसे एरखुरो, नै बेखौ ओरै थ्रोब सोदो, आरामनो एरखुदो, नैलाय थरल' थरल' गयो, जेबो खस्थ' नङा आरोना। साबुर गोलाव नांगौ, खिन्थु साबुर गोलाव नङाबा बिराद खस्थ' मोनो, साबुर खान्दा दाबा। ओमफ्राय आं ओरैबायदि मावगोन, गुरसे बोलाबलाय गोदान दोलाय, गुरसे बोलाबलाय गोदान दोलाय दोगोन आरोना। माने आं दुरुं थुरुं सुदबोबाय थाला आरोना लोगोफोर, डाइरेक्ट गुरसे बोलाबलाय दोलाय, गुरसे बोलाबलाय दोलाय दोनसै आङो। नङाबा एसे खस्थ'सिन बारा जायो बिदि नङाबा, डाइरेक्ट सुद बोनानै दैयोबा आरोना लोगोफोर। लोगोफोर, आं नोंथांमोना नायलायबाय, आं दायो गुरसे बोलाबखांबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर दैयै दैयै दैखांबोजोब्बाय आरोना, फाइनालि दायो गुरनैल'सै आरोना। आं बै गोदान नुनायनिफ्राय ओरै दोबोबाय, नै दायो दंबावो, नै गुरनै दंबावो आरोना। लोगोफोर, फाइनालि दायो कमप्लिट दोखांबाय आरोना। अनलि दा आद्रा दंबावो थुवा दोनांगौ आरोना, थुवा 10 फुटि मोननैजों कमप्लिट जायो आरोना। बेनिफ्राय ओरैनिफ्राय ओरै जोबजासिम आरोना, कमप्लिट जाबायानो लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, दायो हाबाय आंनि न' थिं गोदान दोनाया। लोगोफोर, बेनोसै आंनि दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय माबायदि नुदों नोंथांमोना नायदो, आंनि न' थिं गोदान दोनायखौ जादोंना जायाखै, नङा होमब्ला। नोंथांमोना जुदि सोरबाफोर न' थिं दोनांगौब्ला आंखौ लेंहरनो हागोन, थांगोन आं खम समावनो, भारा लाया आरोना हाजिराखौ। लोगोफोर, नायदो आंनि न' थिं गोदान दोनायखौ, बेनो आरोना। नै बरिया सुन्दर जाबाय। नैबे फुरानामोन आरोना, बेजोंनो जइन होनायमोन। आयौ गाजोलाव लांबाय, नै नायदो, वाव, नायदो, नै बिराद सुन्दर जाबाय। नै दायो सुन्दर हो गया। लोगोफोर, दायो खामानिया जोब्बाय आरोना आंनि न' थिं गोदान दोनाया। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।